बयखौबो खुलुमग्रोबाय दिनै बयबो मिथिगौ दाखालिसो एमसिएलएफोर देरहानाय बिथांमोना दिनैहाय बयबो समायखिरा लाबाय नाथाय दिनैहाय बिपिएफनि माखासे मददगिरिफोर आरो माखासे मावथि बिथांमोनखौहाय मोनसे बुस्थुखौ प्रचार खालामनायखौ नुदों आरो बेनो जाहैबाय हाग्रामा बिथाङालायनो डाइरेक्ट चिफल' आरो ओमफ्राय आंथ' बे खेत्रआव सानदों आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो चिफ मिनिस्टार होननानै बुङो आरो माने मिनिस्टारफोरनि बे गोजौ आरो चिफ मिनिस्टारनिबो दायथ' दं बिथाङा थिग बिदिनो नरेन्द्र मदि बिथाङाबो प्राइम मिनिस्टार मिनिस्टारफोरनि गोजौ खिन्थु मिनिस्टारनि दायथ' दं आरो थिग बिदिनो ओरैनोथ' बिटिआरनिखौ जेनेबा चिफआथ' चिफ जाबाय खिन्थु एक्जिकिउटिभ मेम्बार आरो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै बुङो हाग्रामाखौ चिफल' बुङोबा होमबा बिथाङा एक्जिकिउटिभ मेम्बारनि दायथ' लानाय नङा नामा देग्लायनो जोंनि जे डिपार्टमेन्टफोर दं बै डिपार्टमेन्टफोरखौहाय एक्जिकिउट खालामनायनि दायथ' लानाय नङा नामा बिथाङालाय ना बै प्रमद बर' सारनि आमोलावहाय जे बुंदों जे 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लांफिनदों बेखौ एकदम नंथारगौ सानथारबाय नामा नङाले नङा 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा मालाबाबो लांफिनाखै खोथाथे खोथा जेनेबा नोङो पिएनआरडि डिपार्टमेन्ट बै 16टा डिपार्टमेन्टफोरनि गेजेराव पिएनआरडिआबो दं पिएनआरडिनि इएमआ गबिन्द बसुमतारी सार नङा होनबा डिपुटि चिफआ आगोलनि ओमफ्राय नोङो इडुकेसनावथ' नों प्रमद बर' सारानो गावनो मोनसे समाव इएममोन आरो बिनि उनावहाय विल्सन हाजदा सारनो होबाय विल्सन हाजदा साराथ' इडुकेसननि इएम नङा होमबा बहा इडुकेसन डिपार्टमेन्टखौ लांनाय जाखो बहा पिएनआरडि डिपार्टमेन्टखौ लांनाय जाखो थिग बिदिनो जेनेबा हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार हेल्थनि इएमआ उरुप कुमार दे बिथाङा नङा होमबा हेल्थ डिपार्टमेन्टखौबोथ' लाङाखै होमबा उरुप कुमार देआ माथो मावखो जुदि हेल्थ डिपार्टमेन्टखौनो स्टेट गभर्नमेन्टआ लांबायबा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टबो दं ससियेल वेलफेयारनि डिपार्टमेन्टनि इएमआ गौतम दास नङा होमबा जुदि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौबो स्टेट गभर्नमेन्टआ लांबायमोनबा अब्ला होमबा गौतम दासआ बोरैथो इएम जानानै थाबाय थाखो आरबान डेभेलपमेन्टबो दं नैबाव लेन्ड रिभिनिउबो दं लेन्ड रिभिनिउ नों फेरेंगा सारानो बिनि इएममोन ओमफ्राय आरबान डेभेलपमेन्ट नों विल्सन हाजदा सारानो बिनि इएममोन दा फिसारिसनि नोङो मा होनो राकेश ब्रह्म सारानो इएममोन गतिके फिसारि डिपार्टमेन्टखौबो जुदि स्टेट गभर्नमेन्टआ लांबायमोनबा होमबा बै बिथांमोना बोरैथो इएम जानानै थांखो गतिके रायजो राजा नोंथांमोनखौहाय बिराद गाज्रियै थगायबाय हयथ' नोंथांमोना बुजिजोबस्लाबाखै जानो हागौ जायनि थाखाय फोथायबाय खिन्थु आं दिनैसिम बुङो इलेक्सन जोबनानै थांबायबाबो जे थगायनाया थगायनाय आरो नङैया नङा नंगौआ नंगौ नंगौआ बेनो जे 16टा डिपार्टमेन्टखौ मालाबाबो स्टेट गभर्नमेन्टआ लाङाखैमोन नङाबा बै जोंनि अनेक इएमफ्रानो इएमनि दायथ'खौनो मोननाय नङामोन जुदि नोङो बे जोंनो ट्रेन्सफार हरखानाय साबजेक्टखौ डिपार्टमेन्टखौ लांफिननायबो आरो